गोबां स्ट्रागल खालामबाय, खालामनानै दा नैबे जोबथियाव बे मोनसे फिथाइखौ मोननो हाबाय। बे आंनि थाखाय जोबोर गोजोनथाव खौरां। एसिसटेन्ट टिचार महरै एपइन्टमेन्ट आंबो मोननो हाबाय। बिटिआर गभर्नमेन्ट, बे बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो गोजोननाय जासिबाय। फोरोंगिरि जाबाय जिहेते फरायसाफोरखौ जा स्कुलाव आं फोरोंगोन बे स्कुलाव आंहा माखासे मावनो गोनां बिबान थागोन। दा फैबाय थानाय समावहाय आङो आंनि जिथु मेलेमजों आं जेसेबां हायो एसेबां फरायसाफोरा जेन मोजांनिख्रुइ साबसिन हामसिन जालांबाय थानो हायो, लेखाखौ मोजाङै रोंलांबाय थानो हायो, बिनि थाखाय आङो माखासे बिथांमोननो गियान, बे गियानखौ आं होनो नाजागोन। मेरिट बेसिसावनो थाइसेबो जेबो आङो जेबो होनाङाबालासिनो आं दिनै साख्रिखौ मोननो हादों। बयनिसिमबो आं खुलुमनाय जासिबाय। दाखालि जिथु बिटिसि गभर्नमेन्टआ स्पेसियेल टेटनि जिथु रिक्रुटमेन्ट 22 आगस्त 2024 बिखालि होनानै थांबाय गासै 900 जन केन्डिडेटफोरनो। दा बेयावहाय आंबो सासे एसिसटेन्ट टिचार महरै एपइन्टमेन्ट आंबो मोननो हाबाय मेरिट बेसिसाव। दा बयनिसिमबो आङो गिबियावनो आंनि गोजोननायखौ फोरमायबाय आरो लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट, बे बिटिआर गभर्नमेन्टखौ आङो गोजोननाय जासिबाय आरो साबायखर जासिबाय। जोबोद गोजोननाय मोनदों। बेसेबा गोबाव बे मोनसे फिथाइखौ नेनानै दङमोन, गोबां स्ट्रागल खालामबाय, खालामनानै दा नैबे जोबथियाव बे मोनसे फिथाइखौ मोननो हाबाय। बे आंनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां, गोजोनथाव बाथ्रा। बेथ' आंनि मोनसे फोरोंगिरि जाबाय जिहेते फरायसाफोरखौ जा स्कुलाव आं फोरोंगोन बे स्कुलाव आंहा माखासे मावनो गोनां बिबान थागोन। दा फैबाय थानाय समावहाय आङो आंनि जिथु मेलेमजों आं जेसेबां हायो एसेबां फरायसाफोरा जेन मोजांनिख्रुइ साबसिन हामसिन जालांबाय थानो हायो, लेखाखौ मोजाङै रोंलांबाय थानो हायो, बिनि थाखाय आङो माखासे बिथांमोननो गियान, बे गियानखौ आं होनो नाजागोन जेसेबां हायो। जिहेथु नोंथाङा एपइन्टमेन्ट मोननो हाबाय टेटआव, बेवहाय जेबो रांखावरि बायदिसिना माबानि जेबोथ' सोलियाखै ना होमबा? बिदि जेबो जायाखै। आं फुरा मेरिट बेसिसावनो थाइसेबो जेबो आङो जेबो होनाङाबालासिनो आं दिनै साख्रिखौ मोननो हादों। आंनि स्ट्रागोला ओरैहाय फैदों, आं जेब्ला बिए पास जाजेनदों, बिए पास जानायनि उननिफ्रायनो समाजनि माखासे आं बिहोमा होबोदोङो। दख'रा एबसुआव थानानै आङो दख'रा एबसुआव 2018 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बेखिनिखौ आं दख'रा आफादनि आफादगिरि महरै आङो खामानि मावनानै रायजोनो सार्भिस होबोदोङो। आरो बिनि सिगांनिफ्रायनो आं जेब्ला बिए पास जादों 2012 मायथाइयाव, बै समनिफ्रायनो आङो बायदिसिना दख'रानि बिबानाव थानानै आं खामानि मावबोदों। आरो बे बिबाना जोबनायनि उनावनो आङो गावनि फारसे साननो होननानै आङो फिन मोजाङै फरायफिननो लादों। आरो बिदिनो साख्रि नागिरनानै साख्रिनि थाखाय इन्टारभिउ होनानै आङो 2021आव खेबसे आसाम टेट पास खालामदोंमोन। आरो नै दा 2023 मायथाइयाव बिटिसिनि स्पेसियेल टेट बेखौ पास खालामनानै दिनै आं 2024 मायथाइनि 22 आगस्त खालि बे एपइन्टमेन्टखौ आं मोननो हाबाय। लोगोसे दुमब्रुगुरि गुदि फरायसालिनि आं सासे एसिसटेन्ट टिचार महरै आं दा जानो हाबाय। जिहेथु माखासेया मोननो हायाखै, बिथांमोननिसिमबो माबा मोनसे खावलायहरगोन नामा सरखारनिसिमबो? औ, बेखौथ' खावलायनांगोन। मानोना जोंनि बर' मिडियाम स्कुलफोरा माथ्र बे 1200 एपइन्टमेन्ट होनायनि गेजेरजोंनो बियो दासिम फुल फिलाप जानानै थाथ'वाखै। दा बिनि थाखाय जोंहा माखासे स्कुलफोरा अबेबा स्कुला सिंगोल आरो माखासेया फ्राय खम, सिंगोलैनो बांसिन थानाय स्कुलफोर दंबावो। दा बेयावहाय सिंगोलै फोरोंनो गोबां खस्थ' जायो। आरो लोगोसे गोबां टेट पास जानानै थानाय जोंनि लोगोफोर दंबावखायो। दा बिथांमोना जेन माने बै सिंगोल जानानै थानाय बा अबेबा निल जादोंब्ला बेफोराव जेन हाबहैनानै फरायसाफोरखौ मोजाङै गियान होनो हायो, फोरोंनो हायो। बिनि थाखाय जेन फोरोंगिरि थिसननायनि खामानिखौ फिन जोंनि बिटिसि सरकारा जेन लाफिनो आरो जोंनि लोगोफोर बिथांमोना जायफोर नैबे 900 फ्रेस केन्डिडेटफोरनि थाखाय 900 पस्टआव हाबनो हायाखिसै, बिथांमोना जेन उननि फैबाय थानाय समावहाय बिटिआर सरकारनि अननायजों मोनफिननो हायो, बेखौनो आं आसा लाखिहरो। आरो बिथांमोना जेन बिदिनो एसे धैज्ययै बिथांमोनाबो धैज्य हमनानै जेन उननि जिथु बिटिसि गभर्नमेन्टआ रिक्रुटमेन्ट प्रसेस खालामफिनोबा बेयाव जेन हाबलांनो हायो, बेखौनो आं आसा लाखियो।